दुम बाजारनि माइरं डिलार रुसनु बसुमतारीनि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दुम बाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा माइरं रानग्रा डिलारनि सायाव जाख्ल'नायनि अजद होदों। बेखायनो खोला दुम बाजारखौ आलादा खालामनानै गोदान डिलार गायसननांगौनि दाबि खालामदों रायजो राजाफोरा। दुम बाजारा मोननै बाहागोआव रानजानाय मोनसे गुवार ओनसोल, जायखौ सा आरो खोला दुम बाजार बाहागोआव राननाय जादों। रायजो राजाफोरा अजद होनाय बायदिब्ला डिलार बिथां रुसनु बसुमतारीया मोननांगौ माइरं केरासिनखौ नांगौ बायदि समाव होनो नाजाया आरो खम बिबाङाव रानो। बेनिखायनो बिथांखौ सोलायनानै खोला दुम बाजारनि थाखाय सासे गोदान डिलार थिसननांगौ होनना सरकारनिसिम दाबि खालामदों। जोंनो गोजामखौ उसुबिदा मोननायखाय गोदानखौनो नांगौ। जेराव गोदाना माबादि मावलाङो जों बेखौनो आसा खालामदों आरो जोङो थेखा बेथेखा अखा हानाय बाखा हानाय जोङो लांफैनो उसुबिदा जायो हिनजाव मानसिफ्रा, हौवाफ्राबो थानाय जाया जों गोजामखौ फसायैखाय गोदानखौनो नांगौ जाहैदों। समाव थिगखौनो होआ, अबेबा समाव खम जायो होनायफ्रा, बेनिखायनो जोङो गोदानखौनो हास्थायदों। टाउनाव थानानै खामानि मावनायखौ जों बेले बेजे मोनो, जोङो गामि ओनसोलाव थानानै जेन' मोजाङै रहस्य मावो बेखौनो नांगौ जोंनो। फुराना डिलारा टाउनाव थायो नामा? फुराना डिलारा टाउनाव थायो। अबे टाउनाव थायो? गसाइगाव। दा जों गसाइगावनिफ्राय आप डाउन खालामनानै मावनायखौ जों फसायाखै, जोंनो नांगौ गामि ओनसोलनि गोदान डिलारखौनो जों फसायदों।